गिबि गिबियावनो जोंनि हुग्राजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' खौरां बुथुमगिरि बिथां बयनिसिमबो जोंनिफ्राय गाहाम हामलायथिखौ जों बावहरग्रोनाय थाबाय। दा बेयाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि थान्दै जख'न्थाइजों लोगोसे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फालिथायखौ जोङो जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे खावब्ला गेलेग्रा फोथाराव जों बेखौ लानाय जादों। दा बेखौ जोङो नैबे बोहैथि दाननिनो फेब्रुवारि दाननि 25, 26 आरो 27 बे सानथामनि हाबाफारिजों जोङो बे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ जों खुंफुंनो थाखाय थाम-थिम जों खालामनाय जादों। दा बेयाव जोङो जोंनि जि मावनो गोनां हाबाफारि बेफोरो दायो जों सोलिगासिनो दङ। बेयो बुंनो थाङोब्ला 90%आनो जों आवगायबाय। दा बेखिनियानो। नोंथांमोना नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै मा हाबाफारिफोर लाफानाय जादों? औ, बेयाव जोङो नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे गोबां बेयाव जोंनि माखासे हाबाफारिफोर जों लानाय जादों। बेयाव थुनलाइयारि बादायलायनाय जों बेखौ लादों। मोनफ्रोमबो बेयाव जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन। थुनलाइयारि बादायलायनाय, बेयाव हारिमु बादायलायनाय थागोन आरो लोगोसेनो बेयाव स्पर्ट्सनि बेयाव मोनसे बादायलायनायखौ जों लानाय जादों। दा बेयाव आरो लोगोसे जोंनि नैबे आगु सनाथि मायथाइ बे फालिथायजोंनो लोगोसे जोङो बेयाव मोनसे सेमिनार जों लादों। बेयाव अमा फिसिनाय जोङो बेयाव हाबाफारि बेयाव ट्रेनिं जों होनाय जागोन। दा बेफोरबायदि माखासे जोङो फिसा हाबाफारिफोरखौ बेयाव लानाय जादों। नोंथांमोना नैबे हाबाफारियाव आलासि महरै सोरखौ लिंहरनाय जादों? औ, बेयाव आलासि महरै जोङो जोंनि नैबे गेवलां मिलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। लोगोसेनो बेजों लोगोसे जर'खा आलासि महरै जोंहा बिटिआरनि चिफ मिस्टार प्रमद बर' सार बिथांमोना फैगोन। लोगोसे बिथांजों लोगोसेनो बिटिआरनि माखासे MCLA बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बे लकेलनि मिनिस्टार अशक सिंहाल बिथाङाबो नैबे जोंनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। दा बेयाव जोङो नैबे मोनसे जारिमिनारि बे मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय, आगु सनाथि मायथाइ फोरबो। दा बेयाव जोङो रायजो राजा बयनिसिमबो जोङो खावलायो, नैबे जोंनि जि मोनसे गेवलां मेल जागोन बेयाव बयखौबो लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लाफैनायखौ जोंनि दख'रा आफादनिफ्राय खावलायनाय थायो। आरो लोगोसेनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानि माखासे रायजो राजाफोराबो बे नैबे सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लाफैनायखौ जोंनिफ्राय जों लुबैयो। बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।